खुलुमबाय लोगोफोर आंनि एन पाउलुस ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै गोबांथार गोबाव जाबाय आं दासिम मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो हायाखै। लोगोफोर माखासे आंनि समनि उसुबिदानि थाखाय आं दिनै भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। अन्नानै आंखौ आंनि यूट्यूब चेनेलनि नायगिरि फलोवार्स नोंथां साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंखौ निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना अननानै दानदिसे लोगोफोर नैबे गोथार बाइबेल बे बिजाबनिफ्रायनो आं दिनै भिडिअ कन्टेन्टखौ लानानै फैदों। लोगोफोर आङो गाहाम बाथ्रा इसोरनि बाथ्रानिफ्राय मानोना बियो लाइजामनिफ्रायसो इब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि लाइजाम लिरनाय दङ 12 बालाब इब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि लाइजाम 12 बालाब 5 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम आरो गोजौआव लिरनाय दं इसोरा जोंनि बिफा। फै जों अब्ला दान्दिसे खोनासंनि आरो सोलोंज्लायनि। आरो नोंसोरो बानजायनायखौ बावबाय, बियो नोंसोरजों फिसाज्लाफोरजों बायदि रायज्लायो। अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि बिमा बिदा फंबाय बिनानावफोर, जोङो मा खोनानो मोनखो? आरो नोंसोर बानजायनायखौ बावबाय आरो बियो नोंसोरजों फिसाज्लाफोरजों समान बायदि रायज्लायो। जोङो इसोरा जोंनो थोननाय बोसोनफोरखौ जोङो मिथिबाय नङा होमबा? अब्लाबो जोङो दिनै बावगारबाय। आरो बियो सोर? बियो आफा इसोरा जोंजों फिसाज्लाफोरजों समान बायदि रायज्लायो। मानोना इसोरा जोंनि बिफा। गोजौआव लिरनाय दंखायो जोंहा इसोरा जोंनि बिफा। अब्ला बियो जोंजों फिसाज्लाफोरजों समान बायदि रायज्लायो। नाथाय जोङो आफानि बुंनायखौ बावगारबाय। ओ आंनि बिसा, नोंनि फोरबुनि बुनायजों गंहोनायखौ जुजाय दाखालाम। नोङो बर होजायोब्ला नोङो गोहो गैयै दाजा। अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि बिदा फंबाय बिनानावफोर, जोंखौ इसोरा जोंनि दुस्तुखौ नुनानै इसोरा जोंखौ बर होयो, मानोना साजा होयो। नाथाय जोङो इसोरा जोंखौ साजा होयोब्ला जोङो गोहो गैयैसो जायो। जोङो गोबां दुर्बल बोलो गैयै जायो। आरो बेयाव बुंबावदों, मानोना फोरबुआ गाव जायखौ अनो बेखौनो बुनानै गं होयो। आरो बियो गाव नाजावनाय फिसाज्ला साफ्रोमखौबो बुसोगारो। ख्रीष्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, दिनै बि आफा इसोरा गाव जायखौ नाजावदों, जोङो बाप्तिस्मा लानायनि उनाव जोङो आफा इसोरनि बिसाफोर जाबाय। अब्ला जोंखौ जायखौ अनो बियो बेखौ बुसोगारोनो। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, अब्ला जोंखौ अनोब्ला मानो बुसोगारो नङा होमबा? जोङो बेखौ बिजिरनो नांसिगोन। लिरनाय दंबावो, नोंसोरो बुनायजों गंहोनायनि थाखाय सैयो। इसोरा फिसाज्लाफोरनि सायाव बादि नोंसोरनि सायाव बाहायो। मानोना बिफाया बबे फिसाज्लाखौ बुनायजों गंहोआ? ख्रीष्टनि दाम गोसाथार थैजों बायख' जानाय बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, जोङो मिथिबाय दिनैनि इब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि बे गोथार लाइजामनिफ्राय। फै जों अब्ला दान्दिसे जों सोलोंज्लायनि। मानोना इसोरा जायखौ अनो बियो बेखौ बुसोगारो होनना बुंदोंना? थिग मानोना जोङो इसोरनि फिसाफोर जानायखाय, जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा थोननायफोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि गोरोन्थि दाय आरो पाप मावनायखाय, जोङो जेब्लाबो गोरोन्थि मावनायनि थाखाय इसोरा जोंखौ साजा होबाय, इसोरा जोंखौ बुबाय। मानोना गावखौ बांसिन खुलुमथों आरो गावखौ बांसिन बाख्नायसिनथों
होननानै इसोरा जोंखौ गावनियाव लेंहरनाय जादों। मानोना जोङो साननो हागौ माब्लाबा समाव जोंनि न'खरफोराव जोंनि सोरबा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव बायदिसिना रोखोमनि जोंनियाव बेमारफोर सोमजिबाय, अब्ला बिनि थाखाय जों गोबां फास्टिं थाबाय, गोबां प्रेयार खालामबाय, गोबां गोजान जायगाफोराव दिनै बेबायदि आर'ज खालामबाय ना। बे रिट्रिटफोरनि गेजेरजों ख्रिस्टनियाव बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, जोङो बेबायदिनो सोरबा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव जायहा दिनै गोब्राब जब्राफोर जायो, अब्ला गोबांथार मेडिसिनफोर होनानै गोबांथार आर'जफोरनि गेजेरजों सोगा जानायखौ मोनाब्ला जोङो मा खालामो? खायसे मानसिफ्रा बुङोना मानोना बियो इसोरनिफ्राय नङा। जुदि इसोरनि मोनब्ला दिनै इसोरा जोंनि आर'ज खालामनायखौ खोनासंगौमोन होननानै गोबांथार सुबुंफ्रा खायसेया बेफोरबायदि बुङो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर। नाथाय इसोरनि मानसिफोरा जोङो साननो नांगोन जे इसोरा जायखौ अनो बेखौनो बुसोगारो। मानोना जाय व्यक्तिया दिनै इसोरनि थिननाय बोसोनफोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि सिफायनानै गोरोन्थि मावबायब्ला बेखौ इसोरा मोजां जाथों होननानै साजा होयो। जेरैबायदि नोंथांनि दिनै सासे गथ'खौ नोंथाङा जुदि खामानि थिनदोंमोन, बाबु बे खामानिखौ दा मावनानै दोन, जागोन दे बाबा आं मावनानै दोनगोन होनना बुंबाय। नाथाय दान्दिसे उनावहाय बिफाया खामानि मावनानै गोजाननिफ्राय फैबाय आरो न'खराव नायफैबाय जे खामानि मावनो थिननाया फिसालाया खामानिखौ मावासै। अब्लाथ' आङो रागा जोंखासिगोन। सोर बिफा बिलाय रागा जोङियालाय? नाथाय बेबायदि रागा जोंनानै बेखौ मा होनो मोजां जाथों होननानैसो सासे बिमा आरो बिफाया गावनि गथ'खौ बुयो। रावबो थैजानो लुबैया। गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ थैजानो गियो आरो थैजानो बायो। मानोना अननायजोंसो मोजां जाथों होननानै बे गावनि बिमा बिफाया बे गथ'खौ जेब्लाबो गियान होयो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, जोंनि अनसुला प्रभु जिसुआबो जोंनि आफा इसोराबो जोंखौ गावनि फिसाफोर साननानै जोंजों रायज्लायदों आरो जोंखौ मोजाङाव फैथों होननानै बियो जोंखौ बुदों। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, बै जों अब्ला एब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि बे लाइजामनिफ्राय जोङो फरायनानै मोननो हाबाय। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, गोजोन्थों। जय जिसु, जिसुआ बाख्नाय जाथों।